जों खौसेथि बर' सुबुं आफादखौ मोनसे माहारियारि आफाद हिसाबै गायसननो जों नाजागासिनो दं आरो जों बे सायाव खामानि मावदों। दिनै आसामाव गं 22 जिल्लायाव 130निख्रुइ बांसिन जोंहा आन्सलिक कमिटि दङ। बिनि बादैबो जोंना अरुणाचलाव कमिटि दं, मेघालयआव कमिटि दङ आरो दाख्लै बावैसो जोङो सोनाब बंगआव जों जलपाइगुरि आरो दार्जिलिं जिल्ला बे जिल्ला मोननैयाव जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादखौ दाहैदों। आरो बेजों लोगोसे जों आलिपुरदुवाराव दा खोब खम समनि गेजेराव दानायनि बाथ्रा। दानायजों लोगोसे बे ओनसोलाव थानाय जेब्ला बर' हारिनि जेंनाफोर दङ, बेफोर जेंनाफोरखौ जों बयबो जयै आफादफ्रा गसंथालायनानै बिथांमोननि जेंनाखौ जों बोरै सुस्रांनो हायो, जों बेनि सायाव जों खौसेथि बर' सुबुं आफादा खामानि मावबाय थादों। आरो जों मिथिनो मोनदों जे 3-4 दाननि गेजेराव जिथु जिटिए गोरखा एडमिनिस्ट्रेटिभ टेरिटरियेल मोनसे माबा दंमोन, जिटिए होननाय एडमिनिस्ट्रेटिभ एरिया जिथु, बेखौ लानानै मोनसे गोदानै सुक्ति जाफिननो थांगासिनो दङ। बेखौ जोंनो नखर बिफाननिफ्राय जोंनो फोरमायदों। बे बेलायाव जिहेतु जिटिएआव 290टा मौजा गोदानै सोसनफिनबावनो नागिरदों। बे सोसनफिननो नागिरनायाव जोंनि गोबां बर' गामिफ्रा जिहेतु बे ओनसोलाव हाबगोन, हाबनायखाय बे ओनसोलनि बर'फोरनि जिथु रांखान्थियानो होन, समाजखान्थियानो होन बा गुबुन गुबुन बिथिंजों लोगोसे राजखान्थि मोनथायफ्राबो जुदि गोजोर जायो, बेनि सायाव जों सावरायबाय थादों। बे आयदायाव जोङो आगुनि जिटिएनि चिफ मानगोनां बिमल गुरुं बिथांजोंबो जों सावरायदों आरो जोंनि दाबि दावाफोरखौ जों बिथांमोननो फोरमायदों। जिहेतु टराय, बे डुवार्सनि टराय ओनसोलाव 3 लाखनिबो बांसिन बर' सुबुङा बेयाव दङ। बिथांमोननि राजखान्थि बा गुबुन गुबुन मोनथायफ्रा जिहेतु रैखाथि मोननांगौ, बेनि सायाव जों खामानि मावदों। आरो जिहेतु बे ओनसोलाव गोदो गोदायनिफ्रायनो बर'फ्रा रायजो जाना दङ, जारिमिना मोनहासनाय बा आगुनिफ्रायनो बेयाव दं। जों मिथिगौ जे 1205 मायथाइयाव बक्तियार खिलजिया जेब्लानाखि तिब्बेतखौ गाग्लोबनो ओंखारदोंमोन, बे समाव बे ओनसोलनि राजाया बर' राजामोन, सासे मेस राजामोन। बे मेस राजाखौ सिगाङाव थाथेनायखाय बेखौ आक्रमण खालामनो गोनां जादों आरो बेखौ फेजेननानै, बक्तियार खिलजिया फेजेननानै बेखौ इस्लामाव धर्मान्तर खालामदों आरो बेखौ आली मेस उपाधि होदों। बे समनिफ्रायनो बर'फ्रा बेयाव दङ आरो बे समनिफ्रायनो गोबां धर्मान्तर जादोंब्लाबो दिनैसिम दाबो बेयाव बर'फ्रा गावनि राव, हारिमु, धोरोम खोरोम गासिफोरखौ फोथांना लाखिदों। बे जोंनि थाखाय, हारिनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। आरो खौसेथि बर' सुबुं आफादा दिनै मोनसे आफादल' नङा, बे मोनसे हारिखौ फोथांना लाखिनाय, मोनसे गोजोर अबस्थायाव लाखिनाय आरो जौगाथाय बा गुबुन गुबुन बिथिङाव हमथाना लाखिनायनि बे मोनसे खुन्थिया होननानै जों फोथायो।